एबसुआ फरायसालियाव फरायसा आरो फोरोंगिरिफोरजों सावरायनायनिफ्राय माब्लाबाबो गोजान जायाखै। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय एबसुआ सनापुर दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय सनापुर बड' मिडियाम हाई स्कुलाव दावबायहैदों। दावबायहैनायजों लोगोसेयैनो थाखो 9 आरो 10 नि फरायसा फोरोंगिरिफोरजों लोगो हमो आरो दान्दिसे सम सावरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारियाबो बाहागो लायो आरो मेहेरगोनाङै फरायसाफोरजों सावरायो। हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हायो मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, मावख' नेहाथारि बुद्धिराम बसुमतारि, लोगोसेयैनो कार्बि आंलं जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारि आरो जिल्लानि बिबानगिरिफोरा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लोगो फोरोंगिरि मोनहाबो हाबाफारियावनो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारि देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारि आरो मिस दीप्ति बसुमतारि मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।